खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं देंगि बेराम सौफैलायबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि कार्बि आलं जिल्लानि दिफुआव देंगि बेराम सौफैदों। मख'जाथावदि बे बेरामाव गोग्लैनानै दासिम 3 सुबुङा अबथिरा जिउ नागारनांबाय। दासिमाव आरोबाव 200था पजिटिभ केस मोननाय जाबावदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं गिबि मन्थ्रिया 300 कौटि रां हरदों। मिथिनाय बादिब्ला मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेजनो डक्टरफोरनि क्वार्टार आरो फरायसाफोरनि हस्टेल लुनो थाखाय 300 कौटि रां अनसुंथाइ हरदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं धोरोमगुरुआ गावनि सोलोंसुलिखौ जिनाहारि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे इस्लाम धोरोमनि धोरोमगुरुआ धोरोमनि गियान फोरोंफुबाय थानाय समावनो सासे उन्दै सोलोंसाखौ जिनाहारि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया थांनाय 29 अक्ट'बर खालि जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दायनिगिरिखौ जेलाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आर्मि हाबिलदारखौ दुंब्रुदै बरायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया आजिरा मोननाय भारतारि रौनिया बिफाननि हाबिलदार मानगोनां शंकर रायखौ क'क्राझारनि रेलवे स्टेशनाव गाजा गोमजायै बरायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बिथां शंकर रायआ क'क्राझार जिल्लानि सालाकाथि बेनिबारि गामिनि होनना मिथिनो मोन्दों। बिथां रायआ भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मावनाया 24 बोसोर जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं 20 बोसोर जोबथेसारनि साजा फोसावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय बे बोसोरनि जुलाइ दाननि 30 अक्ट'आव नंखाय गोसो थोफ्लाना आरो राजु दास मुं लाफानानै क'क्राझार जिल्लानिफ्राय सासे उन्दै हिनजावसाखौ सोनाब बंग रायजोनि सिलिगुरि रेड लाइट ब्रथेल हाउसआव फानहरनाय जाथायनि गुबै दायनिगिरि जाहान उद्दिन शेख आरो सालमा बेगमखौ क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया गोलाव सम बिसार खालामनायनि उनाव मैया जोबथा साजा फोसावदों। जगी गफानि थागिबि जाहान उद्दिन शेख आरो सिलिगुरि रेड लाइट खालपारा गामिनि थागिबि सालमा बेगमखौ 20 बोसोर जोबथेसारनि साजा फोसावबाय होनना क'क्राझार जुडिसियेल कर्टनि उकिल सन्जीब दासआ रोखा फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। दथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। दाखालि बावैसो जायफोरा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 2022 नि ग्रेड 3 नि आनजाद लिरदोंमोन बिसोरनि थाखाय रंजाथाव बाथ्रा। मख'जाथावदि गाबोन एबा 6 अक्ट' रबिबाराव स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसननि थार्ड ग्रेडनि आनजादनि फिथाइखौ फोसावगोन होनना आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोसावना होदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।